सेखादालाय मा बिमाखौ राननो फोनांगोन। जाजास्रानायसो हा जानोसै दिनै गोथाव फिन्दा फिन्दाखौ जाखागोन दिनै। थिंना हर। दैयाव होग्रोदो। नै महारानि दैया नै दा गोदानसै जोङो साफा सुबाय दैदो फिल्टार खालामनायदो सुबावदो जोङो गिरुदो सुवाखै जाबायलै। होसिन बे बोखावनाया बोखावदो दे मोजां बोखाव आरो गेब्लेहोनाङा बेदरफोरा माने सिगां मोजां हामार नोंलाय हामा मिलाय मासो नों बेदर गोदा गोदा जास्रादो बयलार गोदा गोदा जादोंहाय नोंखौ हदाय गोदा हामा मिलाय मासो माने सिगां मिलायो थायो नोंखौ दाउ गोदानो। नै हानसै। गोसाव गोसाव बुं हाजारास गास्रा गोदाग्रायाबो जोंनिया होबाय हाखावनाया दे नोंसोर मोजां हाखायो जोंनिया दाउ गोदानायाव लांफाय बेखौ दाउ गोदानो नांगौ जादोंबा मानसिफ्रा आंनियाव कन्टेक्ट खालाम कमेन्टआव होबाय हाखावनाया देनजार मोजां हाखावखायोलै रावबो हाखाया जोंनि गामियाव जोंनि सहराव दाउ गोदाग्रायानो बेल'सो गोदायोबा पार्टि जाबाबो बेल'सो गोदानो मोनो जोंनिया देनजार फेमासखा बेखौल'सो नांगौ जायो बे गैयाबानो जाया दाउ गोदानायफोराव अमा गोदानायानो जा दाउ गोदानायानो जा होखायो। ऑपरेशन चल रहा है ऑपरेशन। अपारेसन खालामबाय दा मेजेम दोंसै ने मासि मोजां हामार नोंलाय। वाव माबा गारलै बेखौ हाजार मैला मस्लायानो अपारेसन खालामबाय दाउखौ गारामाफोरा गारजोबखा इलाय मा बुस्थु? उथुमाय। उथुमाय उथुमाय नङा। हार्ट it's heart होनना बुङो दा। मा होनगोन इखौ आमायथु। आमायथु दै नांगौ पानि लागाय रुनोसै दायो जोङो नै होनोसै अराव दैयाबो दुंबाय सेनाय नांबाय सेनाय सेन्थियाव दा जानो हा हा जानोसै दिनै गोथाव माबाफोरालाय फालुफोरा हाखाबाय मोजां बुरजा रुगोन ने गोरोंजोब्बायसो होथारनोसै नामाब्रा एबारावलाय गुर गुर केरासिन होनाय बायदि। संसार जानाय बायदि मोनबाय नामा? संसार जानाय बायदिखौ मोनबायलै दिनै फिसालायसो नांना लानानै हाबा मोनालायगोनब्रा दिनैलाय हरा खावसे राखांसि मोनालायगोन नामा ओमफ्राय दिनै जों सानैजों जानाया दुगैनोथ' मोनखाला दिनै दा मोना मोना जाबा दुगैनांसिगोन उपाय गैया गगा मोनबाबो। आंबो आरो लोंनायखौ ने नै इखौबो ला जोंनिया आं इखौ जागोन इनो होआलै। मा बुस्थु? दे जा नै हाइजें गैया खालि देनजार गोथावखा ओंखायनो बिराद फेभरेट मोनो आं दरसे खावसे खादों फान्दाव खिनो गुन्दै गुन्दै देखानोसै बिगुर लाबोसै देबावदो दिनै फालुखौ देखाजोबनोसै ना इयावनो लगायनोसै नालै नांलालै लगायखाजोबनोसैलाय फालुदो खिदो माथो दोनखै ने दा जों बेदरखौ रुबाय थादों रुखांहासिगोन रुखांनानै मा होनो सेरनायनि लाहार फाहार खालामसिगोन आरोना रुखांबाय रुखांनानै डाइरेक्ट सेरनायनिफ्राय लाखाबाय गोथाव मेजेम जानोसै जोङो मोनबाय माथो बे थावखौ ओरैबायदि फुवासे गाहाम होखादों जोंनिया आयै लथ' लथ' दिनैसो इदि जाथारगोन र' हाद्रियाव सिथाबगोन सिथाबखागोन दा बेलाय बाहायालाय सिथाबखायोलै सिथाबखायो मोजां जेनेबा फालु होनो नागिरदों नै दे होदो मानो हाबानो। बरियाल'। एसे गोथाव नुखादों। अ माय गड, सिथर जानो लुगैना थानो हाला। वाव, कितना ग्लब ग्लब गोदौबाय करता है। हाव, खुसबुआ एसे गोथाव फैदों। सिगोन जानो मोनसिगोन दसे उनाव जानोसै। दायो जानो लुगैना थानो हाला। दे जुरि जुरि रान लुगैना थानो हाला। जाग्रोद। दे। खैथा खैथा गोलैदो बाटा। ए गोद्रांनो होखायो बमामाया आयौ। खारलाय आजा। रों, रों। आइ खस्रा नैबे आंनि होमबालाय। दे जल्दि हो। जालाय लुसो। जाबायलै, बेखौ दा रानगोन। होबा गावला माबा लानानै सिदा। होनो। खारले आसे रायखस्रा इसोर। ओइ। बिदिखौ गुन्दै खालामनो र'। हाजार रायखसा हा। बेखौ गुल गुल हानांगौ ना? सिदा सिदा। खालाया बिदि गैयाना। रानखादोब्रा बे रा जा माबानानै। बाजियालाय? बाजियालाय रानखाजोबनासो जायो दा। हनै बिसोर रानखाबाय दा। जानोसै नै खुरै आथा जोब्बाय आंनिया। सासिनिखौ नायनो बारा हायाखै, बेसेरा मोनजागोनदां आं बिनिखौ जानो हायाबा। जागोनदां नायरें बियो नेम्बु दा जाखाङाबा जागोन इखौ। जायो। जोब्बाय आंनिया। बोखै जायाबा। बेनो लास्ट। खोनायो। हाव हायोबा जोंबो मा मा जोब्बाय दिनैनिया।